लोगोफोर नि नायदोलाय गरमा आइखां बायखां मोननायनि दांलायबाय जोङो खै लिटार बियो 2 लिटारलै 2 लिटार ना थान्दा ना नर्मेल लाबोखोब्रा थान्दा अ लायनोसै नै जोंना लोंसामसै बेखौनो उफाय गैला बेखौ लोङाबा जायाना लानोसै जोङो बियार अ थिगानो जादों लोंलायनानै माथो खालामनो सान साबजासे बेखौनो फांखायाव थाबाबो गोजोनलाबा औ फांखायाव थाबाबो गोजोनला ओंखायनो दंफां सिंफ्राव जिरायनानै बेबायदि खालामनांगौ जाबाय उफाय गैला अखाबो हाला सान्दुंल' सान्दुं रानखावजोब्बाय गुदुंनिफ्राय गुदुं जाबोगासिनो उफाय गैया ओंखायनो बेजोंनो एसे थान्दा खालामथ'नोसै दसे थिगानो जादों मोजां बुस्थुखौथ' लाबोनांगौ बे गाज्रि बुस्थुखौ मानो लाबोनांगौ जाखो दा मोजां नुदोंलै पार्टि बायदि नुलायबाय माथो दे लोंलायदो बयबो थिगानो जादों जोबोर मोजां जादोंलै उफाय गैयाना आइखां बायखां गरमानो थानो हाया बेनिखायनो बेखौनो मेलेरियासो जागोन माथो मेलेरियासो जागोन नामा थान्दा लोंनायाबो नाम्बारखौ हरदों दा गिलास बोख्रेबलायदों माथो नै गिलासा एसे ओंखारहांबाय सेल जानायखाय बिराद मोजां जायगाया नै स्कुलाव एलपि स्कुलाव जिरायदों जोङो नै एलपि स्कुल बेबायदि लों रायजोफोर बयबो ओरैनो थास्लायस्लाय गरमखौ दा लों बे थान्दाखौ लों गरम माने मिथिखागौ दा माखौ गरम होनो नै ओरैहाय गथ'फोर दङ गेलेदों बथलखौ दा लोंखांबा जोंनो हरलै दै लाङै जोङो जों दानो लोंखाङा जाम्बा मानसिफोर फैबावगोन गेलेदो थां नोंसोरो दसे ओइ सायायाव सोलोंनांगौलै डाइरेक्ट जोहैनोसै नोंसोरो बलखौ नै इसोरखौना मैया 9 गल सोना हरदों जों नै लोंगासिनो बयबो खांनानै लाग्रोखानांगौब्रा लिडारफोरानो गामसा गानना फैखो सौफैजोब्बाय दे टिचारा थिथामा जायो जोंना बयबो ज' जादों जोङो थान्दा लोंदों गरमा थानो हायाना गारमा जुदो बानायना ओइ लोंनो हामदो ए लों बिराद माबालै खाजियासो नोंस्रा गोमासिगोनलाय जों हले हमलायखांबाय गैला लाबोनांलाय दा सेरसे